हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजुवारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, आं दिनै गोबाव दिननि उनाव नोंथांमोननि गेजेराव गोदानै मोनसे मटिभेशनल भिडिअखौ लानानै फैबाय। नंगौ लोगोफोर, थारैनो जों बयबो जिउआव देरहासार आरो जों साक्सेस जानो लुबैयो आरो बिनि थाखायनो दिनै जों फरायदों। नोंथाङाबो फरायदों, आंबो फरायदों आरो दिनै जोंनि बिमा बिफाया जोंखौहाय लाख थाखा गारनानै स्कुल कलेजाव जोंखौ फोरोंदों। नाथाय दिनै नोंथाङा जाय स्कुल कलेजाव थांदों, नोंथाङा दिनै जिखौ फरायदों, बेयाव जुदि नोंथाङा लाख थाखा गारनानै नोंथाङा हाजार थाखानिबो मोनसे जब एबा खामानि मावनो हायाब्ला बे इडुकेसना मा खामानियाव उदायगौ एबा मानि थाखाय लाब? नाथाय जायफ्रा जिउआव देरहासार एबा साक्सेस जादों, बिथांमोना बै 3 बोसोरखौ ओरैनो टाइम वेस्ट खालामा। बिथांमोना गावखौ स्किल डेभेलपमेन्टआव बाहायो आरो जायनि थाखाय बिथांमोना देरहासार आरो साक्सेस जानो हायो। मानोना दिनैनि कम्पिटिसन जुगाव नोंथाङा मा डिग्री दं एबा नोंथांनाव मा सार्टिफिकेट दं बे गोनांथि नङा, नाथाय नोंथाङा मा रोंगौथि दं बेखौसो नांगौ। रोंगौथि गोनांखौसो नांगौ, नोंथांनि सार्टिफिकेटखौ नङा। मानोना नोंथांनो अब्लासो थाखा होगोन जुदि नोंथाङा रोंगौथि दंब्ला। नोंथाङा जुदि रोंगौथियानो गैयाब्ला सार्टिफिकेटखौ लानानै मा लाब जानो? नाम्बार 2, खस्थ' खालामालासिनो खुनु बुस्थुनि मोननांगौनि मोन्थाय नोंनाव गैया। दिनै नोंथांमोना गोबांथार खोनाबाय जानांगौ जे बिथाङा ओरैबायदि थाखा खामायबाय, जुदि बिथाङा 7 जेनेरेसनसिम जालाङोब्लाबो बिथांनि थाखा फैसाया जोबनाय नङा। नाथाय बे बाथ्राया थार नङा। मानोथो ओरैनो मोननाय थाखा फैसा, पावार, पजिसना साननैनि थाखायल'। जुदि नोंथाङा बिनि थाखाय जयग'था नङाब्ला बे थाखा फैसा गासैबो नोंनाव गोमालांगोन। जेरावहाय सासे दुखिया एबा नर्मेल मानसिनि न'खरा थाखा फैसा थाइसे थाइनै बुथुमनायावहाय आवगायजेनो, नाथाय गुबुन फारसेथिं सासे साक्सेस एबा देरहासारनि न'खरा मा खालामो? बिथांमोना गावनि गथ'फोरखौ फोरोंखायो जे बिमा बिफानि मोननाय थाखाया नोंनि जेबो खामानियाव उदाय होनाय नङा एबा नों देरहासार जानो हानाय नङा। मानोथो बिमा बिफानि मोननाय थाखाया नोंनो जास्ट एडभान्टेज बायदिल' जानानै थागोन, नाथाय बियो नोंखौ मालाबाबो देरहासार खालामनो हानाय नङा। नाम्बार 3, जेराव जोंनि बिमा बिफाया गावबा गावनि गथ'फोरखौ लोगोफोरजों लोगो हमनायखौ गारहोयो एबा लोगोफोरजों लोगो हमहोआ, अब्ला नोंथांनि गथ'आ बोरैहाय ससियेल बिहेभियारखौ सोलोंगोन? बिनिखायनो जिमान हायो गावनि लोगोफोरखौ लोगो हमहोनांगौ। मानोना जाय गथ'फ्रा गावनि लोगोफोरजों मोजाङै थायो, बैफोरबायदि गथ'फोरखौ दिनैनि समाव टिचाराबो मोजां मोनो आरो बांसिन गोसो होयो, बांसिन ध्यान होयो। आरो सानसे समाव बैफोर गथ'आनो गावनि क्लाइन्टस एबा गावनि शेयार हल्डारफोरखौ मोजाङै दैदेनलाङो आरो बेबायदियानो सानसे समाव सासे साक्सेस एबा देरहासार मानसि जाहैनो हायो। मालाबाबो लाकिखौ दाफोथाय। दिनै जों गोबांथार सुबुंफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनो, मालाय बिथाङा खाफाल दंमोन, बिथाङानो लाकिखामोन, मालाय जायनि थाखाय बिथाङा बे खामानिखौ मावनो हाबाय एबा बिथाङा दिनै देरहासार जाबाय एबा साक्सेस जाबाय। नाथाय दिनै जों बेखौ मालाबाबो नाहरा जे बिथाङा बे खामानिखौ मोननो थाखाय, बे खामानिखौ मावनो थाखाय बेसेबां गोबावनिफ्राय खस्थ' खालामदोंमोन, बेसेबां गोबावनिफ्राय बिथाङा सेस्था खालामदोंमोन, जायनि थाखाय बे खामानिखौ मोननो हादों। बिनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना मालाबाबो सर्ट टार्म एबा सर्ट मालाबाबो दा लुबै। मानोना नोंथाङा लं प्रसेस खालामनांगोन आरो लं टार्म एबा लं प्रसेसजोंसो नोंथाङा खामानिखौ एबा लाइफआव जिउआव देरहासार आरो साक्सेस जानो हागोन। बिल गेटआ सानसेखालि गावनि इन्टारभिउआव बुंदोंमोन जे आङो जायखौ 1 बोसोरनि गेजेराव मावनो हायो, आं बेखौ अभार एस्टिमेट खालामो आरो जायखौ आङो 10 इयार्सनि गेजेराव मावनो हागोन होननानै सानो, बेखौ आङो आन्डार एस्टिमेट खालामनानै लायो। बिनिखायनो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों, जोङो मालाबाबो गावनि लाकिखौ लानानै दाफोथाय। दिनै गोबांथार समाव जोंनि खाफालखौ लानानै, जोङो गावनि लाकखौ लानानै जोङो सानो जे आंहा लाकि गैया एबा आंना खाफालावनो गैया। नाथाय बेबायदि जेबो नङा लोगोफोर। मानोना साक्सेस आरो देरहासार जानाया जोंनि मोननांगौनि मोन्थाय आरो जों बेखौ मोनगोन। नाथाय बिनि थाखाय नोंथाङा नाजाथाबनांगोन। जुदि नोंथाङा नाजाथाबनायानो गैयाब्ला, जुदि नोंथाङा बे खामानिनि थाखाय नोंहा जेबो रुचि एबा नोंथाङा जेबो गोसोआनो गैयाब्ला, अब्ला नोंथाङा बेखौ माबोरैहाय मोनगोन? बिनिखायनो नोंथाङा जुदि नाजायोब्ला, नोंथाङा जुदि इस्सा दङब्ला, बेखौ नोंथाङा सानसे समाव ओरैनोबाबो मोनहैगोन। लोगोफोर, बिनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो नाजाथाब। आरो आं बारा गोलाव बुंनो थाङा, जों बयबो जिउआव देरहासार आरो साक्सेस जागोनखौ मिजिं लानानै आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।